बिटिएडि ओनसोलाव मोननै समस्तियाव बिसायख'थि जागोन आसलते मोनथामावनो जागोन बेनो मोनसेया जाबाय गसाइगाव मोनसेया भबानिपुर आरो मोनसेया तामुलपुर दा बे मोनथाम बिसायख'थिनि गेजेराव इउपिपिएलआ मोननै समस्तियाव बिजाथि होगोन भबानिपुराव बिजेपिनि थागोन इतिमধ্যে मोननै समस्ति जे बे गसाइगाव आरो तामुलपुराव बिजेपिआ गावसोरनि बिजाथि होनाय नङा होननानै घोषणा खालामबाय आरो बे मोननै समस्यायाव बिथांमोना इउपिपिएलनि बिजाथिखौनो हेफाजाब खालामगोन होननानै खोथा होबाय दा बेनि थाखाय जों बे मोननै समस्यायाव जथेस्थ' गोसो होनानै खामानि मावगासिनो दं दासिमहालागै बिजाथिखौ जों सोर सोर जागोन बेखौ फोसावाखै खिन्थु थेवबो जों इतिमধ্যে थिग थाक खालामनानै दोनखाबाय हयथ' गाबोन समफोरनि भितराव बेखौ फोसावनाय जानो हासिगौ जों जिहेतु बे मोननै समस्यायाव देरहाथारनांगोन आरो देरहानायनि थांखि लानानै दिनै दुलाराय बर' रायजो राजाखौ बेखौनो खावलायदों जे मोननै समस्याखौ देरहानायनि थांखि लानानै गासैबो जाहाथे खामानि मावो इतिमধ্যে बिजेपिआ जोंखौ बेखौ देरहाजानो लुगैदों आरो बेनिखायनो बिथांमोननिफ्राय बिजाथि होनाय नङा आरो जोंखौनो हेफाजाब खालामगोन होनना बुंदों आरो जों बदलै भबानिपुराव थानाय आरो गुबुन गुबुन समस्तियाव जेराव बिजेपिआ केन्डिडेट होगोन बेयाव जोंनि बर' भटार्सफोरखौ बिजेपिनो भट होनो थाखाय खावलायबोगोन आरो बेखौ जों इतिमধ্যে स्टार्ट खालामबाय नोंथांनि समस्ति उदालगुरि बा भैरबखुन्दनि सायाव माबायदि सोलोंथाइ लादों भैरबकुन्द समस्तियाव ओरैनो बेवहायबो हयथ' बेबायदि बाइ इलेक्सन जानायनि पसिबिलिटि दं आरो बेयो जोंनि पार्टि चिफ आरो आसामनि चिफ मिनिस्टारनि डिसिसन सायाव निर्भर खालामगोन बिथांमोना मा डिसिसन होयो खिन्थु खोब खम समनि गेजेराव जाथ'नाय नङा हयथ' 6 मास बा 5 मासनि उनाव जाहैनो हागौ दा जिखिनि सरकार तरफनिफ्राय जिखिनि डेभेलपमेन्ट खामानि मावनो गोनां दं बेखिनिखौ मावगासिनो दं जों दुलाराय बिटिआर ओनसोलाव गासैबो समस्तियावनो इउपिपिएल आरो बिजेपिनि जि जथाय सरकार बे जथाय सरकारा रायजोफोरनि गासैबो आंखालफोरखौ सुफुंनो नाजाबोदों खामानि मावबोदों लामा सामा बानायनायानो जा स्कुल बायदिसिना रिपेयार खालामनायानो जा बे खामानिफोरखौ जों इतिमধ্যে स्टार्ट खालामदों आरो आसा खालामदों जोंनि सरकारा फैगोन 5 बोसोरनि भितराव अन्तत' बिटिआर ओनसोलनि जिखिनि मेजर जेंनाफोर दं बेखिनिखौ फोजोबस्रांहैनो हागोन बोस्रांहैनो हागोन मानोना बेखिनि खामानि मावनो जोंखौ रायजो राजाफ्रा बिबान होबाय जोंखौ बिसायख'थियाव देरहाहोनानै सरकार दानो खाबु होनायनि कारनानो जाबाय बे थांखियानो जाबाय जों जाहाथे रायजो राजानि जेंनाखौ बोस्रांनानै रायजोफोरनि जि आंखाल बेखौ फोस्रांनानै बिथांमोनखौ सुख गोजोनै थांना थानायनि मोनसे खाबुखौ होयो आरो जों बेखौ मावगासिनो दं कख्लाबारि बियामनि सायाव मा कख्लाबारि आरो उदालगुरि भैरबकुन्द समस्ति बे एखे समाव जाहैनो हागौ ओरैनो गोबाङानो सानदोंमोन नैबे एसेम्ब्लिनि बाइ इलेक्सनजों समान जाफागोन नामा होननानै खिन्थु जाथ'वाखै हयथ' माबाखौ काउन्सिलनि जिथु मोननै समस्तियाव बाइ इलेक्सन जानो गोनां दं बेखौ हयथ' मोननैबो एखे टाइमावनो पार्टिगोन बेनिखायनो दा बेबायदि सम जाथ'वाखैखाय एबाराव पार्टिनो नङा खारन एसेम्ब्लि आरो काउन्सिलनि लोगोसे बिसायख'थि पार्टियाव हयथ' किसु प्रब्लेम दं असुबिदा थानो हागौ बेनिखायनो सरकारा एबार एसेम्ब्लिनिखौल' पार्टिदों आरो माबानिखौ हयथ' किसु मासनि उनाव हयथ' पार्टि अब्ला नोंथाङा भैरबकुन्द समस्तिनिफ्राय डिपुटि चिफनि मासिखौ रिजाइन होनायनि थांखि दं बेथ' आं दा जेबो खाथाम बुंनो हाया जोंहा पार्टि चिफ आरो चिफ मिनिस्टार मा डिसिसन होयो बिनि सायावसो बिथांमोना जि डिसिसन होयो बे मथेसो जागोन दिनै आं अमुकखौ गारगोन तमुकखौ लागोन बिदि होननानै बुंनायनि सम जायाखै आरो आं गावनि इच्छाजों गावनि गोसोजों बिदि डिसिसनबो लानो हाया फैगौ 3 अक्ट'बराव एनडिबिनि गायसनथाय सान हाबाफारि दंमोन बेखौ नोंथांमोना एबार फालिगोन जों थांनाय 14 सेप्तेम्बरखौ जोंनि मार्टार्स डे हिसाबै पालन खालामदों आरो बेनिफ्राय फाउन्डेसन डे हिसाबै जों 3 अक्ट'बरखौ जों खोब बारा गाजा गोमजा नङाब्लाबो जों पार्टिगोन जेराव जों दाब दाब जायगायाव जों बेखौ नमिनेलबाबो पार्टिगोन खारन आफादा डिजल्भ जादोंबाबो बिनि हिस्ट्रिखौ जों लाखिनांगोन खारन बिनि नामावनो जों गोबां बोसोर सेक्रिफाइस खालामनानै बिटिआर सुक्ति जाफुंहोनो हादों बेनिखायनो जों बेखौ थाबैनो बावोब्लाबो जोंनि थाखाय एज ए हल जातिनि थाखाय आरो आफादनि बारग' मावथिफोरनि थाखाय बे थिग जानाय नङा बेनिखायनो जों बेखौ नमिनेलबाबो मानिगोन आरो बिटिआर सुक्तिनि दफाफोरनि मावफुंनाया बेसेबांसो दावगादों बिटिआर सुक्तिनिफ्राय 50%निख्रुइबो बांसिन सर्तफोरखौ जों मावफुंबाय
बे जिखिनिखौ मावफुंदों बियो रायजो राजाफोरनि नोजोराव गोग्लैथावनाय बेबायदि नङा खिन्थु जों मावफुंबाय दा मेजर जिखिनि दं बे खोब खमसो दंसै बांसिनखौनो जों मावफुंजोबनो हाबाय जोंहा दा मावफुंथारनांगौ इन्सटिटिउसन गायसननाय दं सिमा थिग थाक खालामनाय दं सिमा थिग थाक खालामनायनि सायावनो आरो मेजर माबाफ्रा दं बेखौ मावफुंनो हायोबानो जोंहा डिस्ट्रिक्ट सोलाय सोल' खालामनाय समस्ति सोलाय सोल' खालामनाय समस्ति बांहोनाय बे बाखि खामानिफ्रा जागोन बेनिखायनो जोंहा फिसा बिला जिखिनि टटेल जेसेबां दं बिनि प्राय 50%नि बांसिनखौ जों इमप्लिमेन्ट खालामबाय बाखि एसे दंबावो खिन्थु मेजरखिनियानो दं बेखिनिखौ जों मावफुंबाय